आंनि बे बड' स्टाडि चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोनहा दासिमबो जुदि आंनि बे बड' स्टाडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, गिबियावनो साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान भिडिअ होनाय लोगो लोगो नोंथांमोना गिबियै नुनो मोनो। बाथ्राया जाहैबाय एपिडिसिएलनि अफिस काम फिल्ड एसिस्टेन्ट आरो सहायकनि एडमिटखौ होबाय। नोंथांमोनाबो एप्लाइ खालामदोंमोनब्ला बेनि एडमिटखौ फ्रेशनिखौ डाउनलड खालामनो हासिगोन। गिबियावनो नोंथांमोना गावबा गावनि मबाइलाव क्रोमखौ अपेन खालाम आरो नैबेवहाय सार्च खालामनांगोन एपिडिसिएल आसाम होननानै। बावहाय लिरनांगोन एपिडिसिएल आसाम होननानै लिरनानै होनांगोन। बेनि उनाव मा खालामनांगोन, सार्च खालामनो नांगोन। सार्च खालामनाय लोगो लोगो नैबे गोजौआव आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि एन्ड लिमिटेड होननाय फैगोन। नैबेवहायनो मा खालामना होनांगोन, क्लिक खालामनानै होनांगोन। क्लिक खालामना होनाय लोगो लोगो बेबायदि मोनसे फैगोन। लोगोसे नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबे कर्नाराव थुनानै मा खालामनानै हो, डेस्कटप साइडआव खालामनानै ला। बावहाय क्लिक खालामना होनाय लोगो लोगो मा जागोन, बेबायदि मोनसे पेज फैगोन। लोगोसे नैबेहाय निउसाव ओंखारगासिनो निउस फर द पोस्ट अफ अफिस काम एसिस्टेन्ट प्रेजेन्ट एक्सपिरियेन्स एडमिट कार्ड होननानै नैबेवहायनो मा खालामना होनांगोन, क्लिक खालामनानै होनांगोन। बावहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि मोनसे फैगोन। नैबे मा खालामनांगोन, क्लिक हियार टु डाउनलड होनदों अफिस काम एसिस्टेन्ट एक्सपिरियेन्सनि थाखाय। नैबेबो सहायकआबो एक्सपिरियेन्सनि थाखाय। लोगोसे नैबे मा होनदों, फ्रेशनि थाखाय मा खालामनो हागोन, नैबेहाय डाउनलड खालामनो हागोन। मा खालामनांगोन, नैबे क्लिक खालामनानै होनांगोन। क्लिक खालामना होनाय लोगो लोगो बेबायदि होनांगोन, गोजौआव होनांगोन रेजिस्ट्रेसन आइडि आरो लोगोसे मा होनांगोन, डेट अफ बार्थ। जुदि बावबाय अब्लानो मा खालामनो हागोन, नामजोंबो मा खालामनो हागोन, नैबेवहाय सार्च खालामनो हागोन। हमना लाबाय आं बावबाय, आं दानिया मा खालामसै, नामजोंनो सार्च खालामसै। नामखौ लिरखांनानै मा खालामनांगोन, नैबे साबमिट खालामनानै होनांगोन। बेयो क्लिक खालामनानै होनांगोन। क्लिक खालामना होनाय लोगो लोगो गासैबो डिटेल्सआ नैबे गाहायाव फैजोबगोन। नैबे जाबाय डेट अफ बार्थ। बेयो मा खालामना होनांगोन, नैबेखौ कपि खालामनानै होनांगोन। नैबे थुनानै हो खेबसे, कपि। बेनि उनाव रेजिस्ट्रेसन आइडिखौ कपि पेस्ट खालामनानै होदो। बेनि उनाव मा खालाम, क्लिक हियार टु इ एडमिट कार्ड होननायाव मा खालामनानै हो, क्लिक खालामनानै हो खेबसे। बेनि उनाव एडमिट कार्डआ बेबायदि फैगोन। बेखौ पिडिएफआव डाउनलड खालामनो थाखाय मा खालाम, प्रिन्ट होननायाव क्लिक खालामनानै हो, गोजौथाराव थायो। बेनि उनाव बेखौ पिडिएफ मदाव डाउनलड खालामनो थाखाय नैबे मा खालामनानै होनांगोन, खनसे थुनानै होनांगोन। अब्लाना बे मा जाबाय, सेभ जागोन। बेयो आंना सेभ जाबाय। नोंथांमोनाबो बेबायदिनो मा खालामनांगोन, डाउनलड खालामनांगोन। थेंक्स फर वाचिं।